बे समाव आं फंनैसो बाथ्राखौ क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आरो बिनि सिगांनो आङो गुरैयै साफ्रोमबोनिसिम मोनफ्रोमबो दोलोनिसिम आं मोनसे खावलायहरनो नागिरदों जिहेतु आंनि बाथ्रा बुंनाया एसे रावा गोरा जायो बेनिखायनो गाज्रि मोननानै रायदोंदां होननानैहाय बेफोरबादि मोनसे साननो हागौ बेनिखायनो आं खावलायो जिहेतु आङो मिटिंआव बा चार्चफोराव जेब्ला आङो स्पिच होयो अब्ला आंनि रावा एसे गोरा जायो दा बेनिखायनो आं सोरखौबा गाज्रि मोननानै बुंनाय नङा जस्ट दाखालहाय 8 थारिखआवहाय इउपिपिएल दोलोनि जुमदार ब्लकनि मानगोनां आफादगिरि आदै बिथाङा मोनसे प्रेस मिट होदोंमोन दा बेखौनो आं जास्ट केम्पेटिसो आं खालामनो नागिरदों रावखौबो गाज्रि मोननानै आं बुंनो नागिराखै दा केम्पेटि होनाया मोनब्रै मोनबासो पइन्ट दङ बेखौ लाना आं केम्पेटि होनो नागिरदों बेनो जाहैबाय आदैया मानगोनां आफादगिरिया मोनसे बाथ्राखौ बुंदों जे जोंनि जानो हायाब्ला नोंसिनिबो जानो हाया होननाय बाथ्राखौ मानगोनां आफादगिरिया बुंदों दा बेनिखायनो आं बे सेन्सआवसो बुंनाय जादों जिहेतु बिथांमोन साब्रैया जे सिगांहाय इउपिपिएलआवखामोन बिनि उनावहाय बिपिएफआवहाय जइन जाबाय आरो बिनिफ्राय आरो इउपिपिएलआवहाय बिथांमोना थांफिनबाय थाथों इउपिपिएल हिसाबैनो जोंहा बुंनांगौ खोथा गैया खिन्थु आं होननाया जाहैबाय जितु बिसोरो ओरै बादलाय खालामबाय थायोबा ओरै बादलाय अब्ला जोंनिबो नोंथांमोननिबो भट बिसोरो हयथ' भट होआबो जानो हागौ बिसोरो हयथ' जिएसपि बिजेपिआवबो होनो हागौ बे मोनसे सेन्सआवसो आङो बे बाथ्राखौ होननाय जादों नाथाय बे नङा जे जोंनि जायाबा नोंसिनोबो जानाय नङा होननाया दस्रा सेन्स नङा बियो आं होनदोंसो जे जिनिसा जोंनोबो नोंसिनोबो हयथ' होआलाबा बिसोर दस्रा पार्टियावबो होनो हागौ बे सेन्सैसो आं बुंदों आरो जयनिंनि बाथ्रा बुङोब्ला बिथांमोना टटेलि नंखायखौ बुंदों बिथांमोना जितु जानो गोसो गैयामोनब्ला नोंगौ बैबारावहाय मागथाइगावआवहाय किसुमान गोबां मानसि थानायलाय बिसोरनो खोथा होनाय बादि ओइदिन हराखै खिन्थु अखानाय बिथांमोना मलेन रय बिथांनि आखाइनिफ्राय 5,000 फैसाखौ लांफैदों अखानायसो जइन जानायनि अखानायसो जितु जबरदस्ति जितु जयनिं जों खालाममारदोंमोनब्ला बिथांमोना निश्चय लांफैनाय नङामोन खिन्थु सय इच्छा जयनिं जानायखायसो बिथांमोना लांफैदों दा बेनिखायनो जास्ट आं बेखौ केम्पेटिसो होदों जोंनि गेजेराव गोनो गोथो साननांगौ गैया नोंथांमोननि खामोन नोंथांमोनाव थांफिनबाय मोजांनि बाथ्रा बेसो आरो मोनसेया जाहैबाय मानगोनां आफादगिरिया बेखौबो लानानै बुंदों जे थांनाय बारनि जे एमपि इलेक्सनावहाय भट मोननाय बेखौ लानानैबो मानगोनां जोंनि आफादगिरिया इउपिपिएलनि आफादगिरिया बुंदों जे माबेनिफ्राय 20,500 मोनखो बेखौहाय आंनावहाय कुइसन खालामदों ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा 16,000 थांनाय एमपि इलेक्सनाव जोङो भट मोनदों होननानै बुंदों जों बयबो मिथिगौ 16,000 इउपिपिएलआ मोनदों आरो बिपिएफआ हारसिङैनो 8,500खौ मोनदों जों बयबो मिथिगौ नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों मानगोनां आदैनिसिम आङो बेखौहाय दस्रा सेन्सजों बुंनो नागिराखै 16,000आवहाय मोनथाम पार्टि दं जिहेतु 16,000आवहाय इउपिपिएल दङ बिजेपि दङ आरो एजिपि दङ बे मोनथामखौ लानानैसो 16,000 मोनदों दा बेखौ जितु नोङो बोफ्लेनानै जितु नायोब्ला गैयाबाबो बिजेपिआबो 7,000 मोनदों एजिपिआबो 1,000 मोनदों अब्ला बिसोर 8,000 नोंथांमोना 8,000 होमबा टटेल मिलायनानै नायोब्ला बेसेबां जाखो 16,000 होमब्ला हारसिङैनो बिपिएफआ नोङो 8,500 मोनदों बयबो जों ओरैनो देरहानानै दङ जेननाय देरहानाया बे उननि बाथ्रा खिन्थु जास्ट आं बेखौ बिजिरनानैसो होदों दा बाथ्राया आरो मोनसेबाव जाहैबाय थांनाय 18 थारिखआव जे जयनिं जादोंमोन बे जयनिंआवहाय जोंनि मानगोनां इउपिपिएल दोलोनि आफादगिरिया होनदों आदैया जे जोङो 4,000ल' नुदों महाय नुखो जारे 4,000 जयनिं जानाय खिन्थु बाथ्राया बिसो जानो हागौ 4,000निबो बांसिन दङ नाथाय जोङो मात्र बहाय जयनिं जागोनखौल' लिंहरखादों जोङो वार्कारफोरखौ लिंहराखै जोङो जाय जयनिं जागोन बिसोरल' जों गारि हरदों आरो जयनिं जाग्राफोरासो बफैदों बेनिखायनो मानगोनां जोङो आफादगिरिया इउपिपिएलनि आफादगिरिया बिथाङा होनखादों 4,000ल' बहाय जोङो नुनो हादों 4,000ल' बहाय दंमोन आरो 4,000आ बहाय जयनिं जादों मानोना जों जयनिं जाग्राफोरखौल' लिंहरखादों आरो बहाय होनबावदों जे जिनिसा 20,000 आङो हिसाब होदों 20,500 बियो जाहैबाय जोंना थांनाय एमपि इलेक्सनाव 8,500 दंमोन बिनि उनावहाय जिहेतु 4,000 जयनिं जादोंब्ला बा जाखादों जिहेतु
माबायावहाय 18 तारिखआव अब्ला 4,000आवहाय नोङो बेखौ फेमिलिखौ जिथु नाहरबावोब्ला मिनिमाम 3 थायो बे 3खौ जिथु नोङो प्लास खालामोबा 4,000आव 12,000 फैयो जों बेखौसो हिसाब होदों 12 आरो 8.5 जोंनि माबा जाहैबाय होमबा 20,000 जाहैबाय ओमफ्राय आं होनबावदों साइलेन्ट बट 2,000सो दंबावो बेखौ लानानै 22,500 बे जोंनि BPFनि बियो अंकसो बियो दा नोंथांमोना 25,000 खालामो ना 30,000 खालामो बे नोंथांमोननि खोथा जोंहाबो बुंनांगौ खोथा गैया खिन्थु BPFआ दिनै बेखिनिया दं होननानै जोङो बे स्पिरिटआव जों खामानि मावदों जोंहा रावनिबो सायाव गाज्रि मोननाय दुखु मोननाय गैया बे क्लियार खोथा आरो मोनसेया जाहैबाय धोरोमखौ लानानै सोरनि अथरिटि मोननानै राजबंशी धोरोमखौ बिदि बुंखो बे मोनसे पइन्ट फैदों खिन्थु आंनि मिडियायाव बुंनायखौ नोंथांमोना खोनासं जे आङो कुनु राजबंशीखौ आं टारगेट खालामाखै कुनु बर'खौ टारगेट खालामाखै कुनु राभाखौ टारगेट खालामाखै कुनु गार'खौ टारगेट खालामाखै आं होनदों बिथांमोन बे होनना बुङोबा सासेखौ बुजायो बिथांमोन होनना बुङोब्ला बिथां होनबा सासेखौ बुजायगोन बिथांमोन होनना बुङोबा जों साब्रैखौ बुजायगोन बिसोर होनना बुङोबा जों साबाखौ बुजायगोन गासिबो होनबा गासिबो समग्र जेसेखिनि थारमाने राजबंशी दं बा जिखुनु धोरोमावहाय थानाय बिसोरखौ बुजायबाय खिन्थु आं बिथांमोनसो होनदों बिथांमोना जे जिनिसा जिथु दिनै नङै बाथ्राखौनो नंगौ होननानै बिसोर दिनैहाय जोंनि सिगाङाव बुंबायब्ला बिसोरो अब्लालाय मन्दिरखौ लानानै बे साब्रै मानसिया बेबादि दालालसो खालामो नामा बेखौसो बुंदों साब्रैखौल'सो बुंदों आङो बिथांमोनसो बुंदों नाथाय आङो गासैखौबो आं बुङाखै बेनिखायनो बेखौहाय भुल मोनसे लामाजों लांनो नाङा आंनो रावनोबो अथरिटि होआखै आरो आङो रावनिबो सायाव आङो मालाबाबो बिदि गाज्रि नोजोरजों आं बेफोरबादि बाथ्राखौ बुङाखै बयहाबो जिनिसा धोरोमा नांगौ आरो गाव गावनि धोरोमखौ गाव गाव खुलुमनो हागोन बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया दा बेनिखायनो स्पेसिफिक आङो साब्रै मानसिखौल' लानानै आं बे बाथ्राखौ बुंनाय जादों खुनु धोरोम रावबो राजबंशी रावबो बर'खौ लानानै आं बेफोरबादि आं बाथ्राखौ बुङाखै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय आरो मोनसेया जाहैबाय मा मोनसे खोथाखौ होनबावदों जोंनि मानगोनां आफादगिरिया जे जिनिसा बेसेबां गाथोननि दै लोंनानै फैदों बे बाथ्राखौ बिथाङा बुंबावदों दा बेनिखायनो आं बेखौल' बुंनो नागिरदों नंगौ आङो BJPआव दंमोन नाथाय आङो दिनैहाय माबायाव फैबाय मा होनना बुङो BPFआव फैबाय नाथाय जों बयबो मिथिगौ जे BTC ओनसोलावहाय दिनैहाय गुबुंले मोनसे थासारि जानो हमगासिनो दङ आरो दैया दिनैहाय गेन्दा जानो हमगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै बे गेन्दा दैखौ लोङोब्ला आंहाबो बेराम जागोन नोंथांमोनहाबो बेराम जागोन नंगौना नङा दा बेनिखायनो जोङो जिथु मोजां दैयाव एम्फौ जिथु बारसोमोबा बेखौ गारनानै जों सोलायनानै लोङो दा बेनिखायनो दिनै बे गेन्दा दैखौहाय आंल' नुवाखै बे गेन्दा दैखौ दिनै मानगोनां आबसुनि दिपेन बर' बिदा गिदिराबो नुदों गासैबो बर' इन्टेलेक्सुवेलफोरा नुदों बेनिखायनो दिनैहाय खौसे जानो थाखाय आपिल खालामदों दा बे खौसे जानायनि दिनैहाय रायलायलायनाया सोलिबाय थादों दा बेनिखायनो दिनैहाय गेन्दा दैखौ आं मालाबाबो आङो लोंबाय थानो हाया बेनिखायनो आङो दिनैहाय BPFआव जयेन जादों नाथाय UPPLनि बाथ्राखौ आं दा बुंनो थाङा मानोना UPPLआ दिनैहाय गेन्दा ना गोग्गो आं बुंनो थाङा मानोना आङो मानगोनां प्रमद बर' सारखौबो आङो सनमान होयो आरो UPPLनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौबो आं सनमान होयो आरो जोंनो खौसेथिया खुब गोनां दिनैनि दिनाव बेनिखायनो आं UPPLनि बाथ्राखौ आं दिनै बुंनो थाङाखै आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंनि मानगोनां आफादगिरिया बुंबावदों बेहा बेसेबां थाखा दङ दा बेवहाय आं बेखौसो बुंनो नागिरदों मानगोनां आफादगिरिनिसिम जे आंहा बेबादि नोंथांमोननि बादि गोबां थाखा गैया आङो गोरिब न'खराव जोनोम मोननाय आरो गोबां दुखु दाहाजोंहाय आङो देरबोदों आंनाव बेबादि क्रर थाखा गैया नाथाय आङो गोबां खस्थ'जों देरबोनानै 2003आव जेब्ला BTC एकर्ड जादों बे एकर्ड जानायनि उनावसो आंबो आंनि आथिङाव गसंथानो हादों आरो बेखौहाय आङो इसोरनि अननायाव मोनदों दा बेनिखायनो बेखौ मिथिनानै 2009निफ्राय आङो ससियेल वार्कार आङो खामानि मावबोदों आरो दिनैसिम मावबोगासिनो दङ नाथाय दिनै आङो थाखाजों बहाय जुजिनो होननानै फैयाखै
आङो बेवहाय रायजोनि मावनो होननानै ओंखारबोदों। आङो दिनैहाय रायजोनि अननाय आरो बोरखौ लानानै रायजोनि हाबा मावनो होननानैसो आङो दिनै ओंखारबोदों। थाखा फैसाजों जुजिनो आङो रावजोंबो दिनै फैयाखै, मानोना आंहा बेबायदि गोबां थाखा गोनां आं सासे बेक्ति नङा। बेनिखायनो आंनि सायावहाय गोरोन्थि साननो नाङा, बेयो आंनि गुरै खावलायहरनाय। दा आङो जोबथारनायाव आं बेखौसो खावलायहरनो नागिरदों जे जोङो बयबो खौसेथिखौ लुबैयो आरो बे खौसेथिया जोंनो खुब गोनां आरो नांथारगौ। बेनिखायनो साफ्रोमनिसिमबो आङो खावलायहरो जे जोंनि गेजेराव माखासे पलिटिकेल बाथ्रा बुंबाबो जोंनि गेजेराव दादा बाहाय मोनसे सोमोन्दोआ जे थायो, आरो आं बेखौहाय अरायसम नोंथांमोना दोनाबाबो आं दोनलांगोन। जिहेतु आङो मानगोनां आफादगिरि आदैनि न'आवबो आङो समायते थाङो, लहा बिदा गिदिरनि न'आवबो आङो समायते थाङो, आरो जोंनि सोमोन्दोआ थागोन। मानोना लहाया रावबो नङा, आंनिनो बिदा गिदिर, जोंहा थैनि मोनसे सोमोन्दो दं। मिथुन बिथाङानो हक, बालाय बिथाङानो हक, साफ्रोमजोंबो आं मोनसे रिलेसनखौ मानसि हिसाबै आङो दोनलांगोन। नोंथांमोना दोननाय दैयै बे नोंथांमोननि खोथा, नाथाय आङो एज ए बिदा फंबाय हिसाबै आंनि रिलेसना हदाय नोंसोरजों थागोन, आरो पलिटिकेलनि लाइना पलिटिकेलजों खारगोन। नाथाय रावनिबो सायाव बेबादि आंहा हिंसा जानाय, बेबादि गाज्रि मोनसे साननाय आंहा गैया। बेयो आंनि खावलायनाय, आरो आं दिनै लास्ट बेखौनो बुंनो नागिरदों। आरो आङो नोंथांमोना आंखौ रायनो हागोन, आंखौ गोबांथार आंखौ बखिनो हागोन, बुंनो हागोन, नाथाय आङो नोंथांमोननि जेखि बुङा मानो बेखौ आङो आरो फैबाय थानाय समाव रिप्लाइ होफिननांगौ होननानै सानाखै। आंनि दिनैहाय रिप्लाइ होनाय एकमात्र बेल' जे आंखौ हयथ' नोंथांमोना गाज्रि मोनदों सानदों जानो हागौ, बेनिखायनो आं बेखौ जास्ट क्लियारिफिकेसन खालामदों। रावनिबो धोरोमाव आं खुनु आघात होनो गोसो गैया, आरो आंनि बियो थांखि नङा। मानोना ससियेल वार्कार मावबोनायावबो गासैबो धोरोम जाथिनि थाखाय आं गोबां मन्दिरावबो हेफाजाब होबोदों, आरो गोबां आङो बेबादिनो हाबा मावबोदों। आं बेखौसो बुंनो नागिरगोन जे आंखौ नायनोबा नायनो हागोन, बिथांमोनखौबो नोंथांमोना बेबादि गाज्रि नोजोरै नायगोन नामा? मानोना बिथांमोना दिनैहाय पाब्लिक, दिनैहाय मन्दिराव होनायावहाय नोंथांमोना बेखौ गाज्रि मोननो नाङा, नोंथांमोनाबो हो, आं बेखौसो खावलायहरो। दा बेनिखायनो आङो बे दाखालनि 8 थारिखनि जे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन मानगोनां आफादगिरिया, बेनि जास्ट आं खेंफोरथि होबाय, आरो आंनि खेंफोरथिया बेनो। थेंक इउ।